जतनानो खुलुमखा आं हाय दिनै नरन्थानि फाइमानि खांखा माहाय सालखिजा सिगां जे कोनाबन केम्पो जे सिनि बरक जे टीएसआर खायनाय मनो जे मार्टार खायमानि अबनिति आं जे फेसबुक लाइव बानरबाय लुकुरबाय सिनि दफान बरबाय आं जे कक्सा माने अबनिति ने स्टेट गवर्नमेंट डॉक्टर को कानी मंगई ऑलरेडी केस पेल खायका एवं आनो अरेस्ट खायना इमिडिएटली अबनिति किसा कक्सान बरं नोंथान मा फायो गांखाय आंखाय कवि कक जेटा रियल अन कं मासावो आं अदिनबो अकंनो सावो आं भारतनि संविधान आं मानिबो बख्रममाय आं मानिबो तामखे जे सीपीएम नि जरावो सिनि बरकनो निरापत्ता रिमाया सोनो जे टर्चार खामनाय सोनो सिनि जे हा सेकमानि बेभागनि थेके यगनानि बागै सोनो जे कग्रुमानि लुकुरकनो जे कग्रुमानि जों बीजेपी आईपीनो बुटुबै एवं मुख्यमंत्री आसना बिप्लब देबनो जों आसुरखा आसुरमानि आगला बनि होम डिपार्टमेंट हांखे बिनि आगो अर्थात पुलिस प्रशासन जतसो तमनि ताग्रमदि आनि सुंदुल फानंथों दनपुर सुनामा फानंथों मानदाय तागरदला जम्पई बा साब्रुम फानंथों जे भारतनि नागरिक अर्थात त्रिपुरानि लुकुरकनो पूर्ण सम्पूर्ण निरापत्ता नाय सम्पूर्ण निरापत्ता नाय बोलते न तमानानि ताबुक जे होम डिपार्टमेंट पुलिस प्रशासन जे तंगमानि अजा गाव बरबाय बरसि कगले बोथारलाय मादार खायलाय हंगांखाय साधारण पाब्लिक तामा निरापत्ता नाय एर माने जे स्वराष्ट्र दप्तर बिप्लब देवनि आगो बिप्लब सम्पूर्ण व्यर्थ अब कबैको अबनि बागै ब आं अमिया नायमानिया पूरा लुकुरक वानसा त्रिपुरानि लुकुरक त्रिपुराबासी नायो बिप्लब देव पदत्याग मा खायनाय एवं स्पेशली त्रिपुरा सारावबो नायो सिनि बरक जे बुथार जागो रेप खाय जागो मादार खाय जागो हा सेक जागो लैंड माने इलिगेली अकुपाइड खाय जागो अबनि बागै यगनानि बागै माने आं अकंगनो खरां किसाव एवं ताबुक जानि मुनि जे एफआईआर खायका ना तो ठीक আছে खायदि ओंखाय जे ताबुक जे सिनि बरक जे बुथार जागमानि दुइजन जे बरक बुथार जागमानि तमानाय बनि लागमानो नों किफिलिरिदि बनि लागमानो किफिलिरि खांखांखाय तारपर अमियनो जेसुक जे इन्डियानि जे संविधानो भारतनि संविधान जे तंगमानि जे साजा अमियनोदि साजा 3 मास या 1 बছर या 5 बছर या दरनोंखाय फासि रेडि आं सिगार खायने बनि लागमानो किफिलिरिदि नों आं तामाव साम्प्रदायिक कक्साकाबा इनके अमियो थाङै निनि एलाकाव थाङै कायसाफोरनो मादार खायको कायसाफोरनो रेप खायको हा बाइक अमियो साम्प्रदायिक